खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो बरायबाय। थांनाय 22 नभेम्बराव आसाम केबिनेटआ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान 18 एप्रिलखौ आसाम सरकारा रेस्ट्रिक्टेड हलिडे महरै फोसावनानै होबाय। दिनै गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'आ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु, केबिनेट मन्त्रि उर्खाव ब्रह्म आरो बेजों लोगोसेनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनिसिम जर'खायै साबायखर बावहरदों। आसाम केबिनेटआ 18 एप्रिल अदेबानि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सानखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्म जयन्ती हिसाबै आसामाव रेस्ट्रिक्टेड हलिडे फालिनायनि मोनसे गेदेरथार थांखिखौ गनायथि होदोंमोन। बे थांखिखौ मिथिनानै गोजोननायजों बरायो आरो साबायखर बावो होननानै बुंथिदों डक्टर अजित बर' बिथाङा। बेजों लोगोसेनो उननि समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकारनि मददजों माहारियारि एबा हायुं गेजेरारि थाखोआव गायसननो हागोनखौ मिजिं थिदों। बिथाङा बुंदों दि आसाम सरकारा गुरुदेव कालीचरण ब्रह्म बान्था हिसाबै फोसावदों आरो होबोदों। लोगोसे रूपसी बिरखं गाथोनखौ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै फोसावदों। बेखौ नोजोर होनानै आसाम सरकारा गुरुदेव कालीचरण ब्रह्म आरो बिथांनि सानथौखौ मान होबोदों होननानै बुंनो हायो होननानै बुंथिदों डक्टर अजित बर' बिथाङा। आरोबाव बिथां डक्टर अजित बर'आ बुंथिबावदों दि बिटिआर सरकाराबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौखौ माहारियारि एबा हायुं गेजेरारि थाखोआव गायसननो थाखाय गोख्रों खामानि मावगासिनो दङ। बेजों लोगोसेनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङै हा गथायदों आरो बेयाव बिथांनि मुसुखा गायसननो गनायथि होदों। ब्रह्म धोरोम सिबियारिफोरखौ खौसे खालामनो ब्रह्म धोरोमनि सानथौखौ गायसननो थाखाय बिटिआर सरकारा क'क्राझाराव महायज्ञ हाबाफारि मावफुंनानै होदों। गुरुदेवनि सानथौखौ गायसननो थाखाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनो बोसोरफ्रोमबो 10 लाख रां होबोगासिनो दङ। जोबथायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर'आ गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सोमोन्दै माखासे गोनां बाथ्राफोरखौबो बुंथियो। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ ब्रह्म धोरोम फोसावनायजों लोगोसे बर' हारिनि रांखान्थि, राजखान्थि बायदि मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावबोदों। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ हादरनि बिफा महात्मा गान्धीखौ रूपसीआव हांख्रायहरनानै बिथांनि सिगाङाव बर'नि हारिमुखौ दिन्थिफुंनाय मोनसे एग्जिबिशन लादोंमोन। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि दिन्थिलांनाय हाबाफोर आरो लामाफोरा बर' लाइमोनफोरखौ थुलुंगा होलांदों आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि लिडारशिप स्टाइला रावजोंबो रुजुजाया आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौखौ श्रीमन्त शंकरदेव आरो महात्मा गान्धीनि सानथौजों रुजुनो हायो होननानै बुङो डक्टर अजित बर' बिथाङा। आसाम सरकार बिटिआर सरकारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौखौ फोथांनानै लाखिनायाव हाबा मावलांबाय थागोन होननानै मिजिंथिदों गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि डक्टर अजित बर' बिथाङा। गिबियावनो गुरुदेव कालीचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि जानानै आङो आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, मानगोनां इडुकेशन मिनिस्टार डक्टर रनज पेगु, मानगोनां केबिनेट मिनिस्टार उर्खाव ब्रह्म सार आरो लोगोसे बिटिआरनि मानगोनां CEM प्रमद बर' सार बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। मैयानि दिनाव थामहिनबा 22 नभेम्बर 2024 मायथाइयाव आसामनि केबिनेटआव मोनसे थांखि आजावो 18 एप्रिल गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम सान। बे सानखौ आसामाव रेस्ट्रिक्टेड हिसाबै फालिनायनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म जयन्ती सान हिसाबै फालिनायनि मोनसे गेदेरथार थांखि आजावो। बे थांखिखौ जोङो मिथिनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बयनिसिमबो आरोबाव जों खेबसे साबायखर बावदों। जोङो मिजिंथिदों उननि समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौखौ आसाम सरकारनि बिटिआर सरकारनि मददजों जोङो नेशनेल लेभेल, इन्टारनेशनेल लेभेलाव गायसनहैनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आसाम सरकारा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि सानथौखौ मान होबोदों, जों बेखौ बुंनो हायो। कालीचरण ब्रह्म बঁটা हिसाबै बिथांमोनहा फोसावबोदों, बेखौ होबोदों। लोगोसे रूपसी एयारपर्टखौ कालीचरण ब्रह्मनि मुङै फोसावदों, केबिनेट डिसिसन मोनसे जादों। बेफोरनो जोङो बुंनो हागोन आसाम सरकारा दि गुरुदेवनि सानथौनि फारसे मान होबोदों, बेखौ जोङो नुबोदों आरो बेनिखायनो जों जोबोरै गोजोन
जोङो दिनै बुंबावगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ मान होनानै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव गायसननायनि थांखिजों बिटिआर सोरखाराबो खामानि मावबोदों। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिटिआर सोरखारा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखा गायसननानै जोंनो होदों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनो गथायनाय दख्लबसे हायावनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननो जोंनो पारमिसन होदों। लोगोसे ब्रह्म धोरोमनि सिबियारिफोरखौ खौसे खालामनो ब्रह्म धोरोमनि सान्थौखौ गायसननो थाखाय बिटिआर सोरखाराबो मोनसे क'क्राझाराव महायज्ञ मुंनि मोनसे हाबाफारि मावफुंनानै होदों आरो लोगोसे आरो बुंबावगोन गुरुदेवनि सान्थौखौ फेहेरनो थाखाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनो बिटिआर सोरखारा बोसोरफ्रोमबो 10 लाख रां होबोगासिनो दङ। 3 बोसोर जाबाय, देग्लायजों 4 बोसोर जागोन। 2025 मायथाइनि 18 एप्रिलसिम बोसोरब्रै जाहैगोन। जोङो मिजिंथिदों बे 10 लाख रांखौ बिटिआर सोरखारा गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनो होबाय थागोन, जोंखौ थुलुंगा होबाय थागोन। जोङो बुंनांगोन, सिगाङावबो जोङो बुंबोदों, गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ धोरोम गुरुल' नङामोन। बिथाङा ब्रह्म धोरोमखौ 1909 मायथाइयाव गावनो आजावनानै 1906 मायथाइनिफ्राय बर'फोरनि गेजेराव फोसावबोदों। नाथाय बिथांनि मिशना धोरोम फोसावनायाव थाबथायाखै। बिथाङा बर'नि थाखाय रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावबोदों। बर'नि सिनायथि हारिमुखौ रैखाथि खालामनो 1929 मायथाइनि 4 जानुवारियाव शिलंआव थांनानै साइमन कमिसननो गथायनाय बै मेम'रेन्डामाव गासै 12था आयदाफोर दङमोन। बेजों लोगोसे गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ 1934 मायथाइ 6 फेब्रुवारियाव महात्मा गान्धीखौ रुपसियाव हांख्राय हरदोंमोन आरो रुपसियाव महात्मा गान्धी हारिनि बिफा बिथांनि सिगाङाव बर'नि हारिमुखौ लानानै मोनसे एग्जिबिसन दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लादोंमोन। जोङो दिनै बुंनांगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि जि दिन्थिलांनाय हाबाफोर, जि दिन्थिलांनाय लामाफोर जोंखौ दिनै थुलुंगा होदों, जोंनि लाइमोनफोरखौ एम्पावार खालामदों आरो बिथांनि लिडारशिप स्टाइला रुजुजाया रावजोंबो, बेखौ जोङो बुंनांगोन इउनिक। आरो जोङो बुंबावनांगोन गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ जोङो महापुरुष श्रीमन्त शंकरदेवनि सान्थौजों जों रुजुनो हायो। महात्मा गान्धी फादार अफ द नेशन बिथांनि सान्थौजोंबो जोङो रुजुनो हायो। महापुरुषाबो धोरोम बिथिङावल' खामानि मावाखै, हारिनि बिफा महात्मा गान्धीयाबो मोनसेल' बिथिङाव खामानि मावाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावलांदों। थिग बेबादिनो गुरुदेव कालिचरण ब्रह्मआबो मोनसेल' बिथिङाव हाबा मावाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव हाबा मावलांदों। उननि समाव आसाम सोरखार, बिटिआर सोरखारा गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ फोथांनानै लाखिनायाव हाबा मावलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो खावलायदों आरो जोंखौ बेबायदिनो थुलुंगा होबाय थागोन होननानै जोबनायाव आरोबाव गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै आसाम सोरखार, बिटिआर सोरखार बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय, खुलुमबाय। दिनैनिफ्राय जागायनानै 24 नभेम्बरसिम क'क्राझाराव जागायबाय 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ। थांनाय 2 बोसोराव बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों खुंबोबाय थानाय बादिनो देग्लायबो बिटिआर खुंथायनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबाव क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायजों क'क्राझारनि सान्दामारियाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव दिनै 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारिजों 3थि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलआ जागायबाय। दिनै 21 नभेम्बराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव लोरगि थियेटार ग्रुपनि जावलिया देवान, इंराजि रावनि द आक्सियम अफ चइस, 22 नभेम्बराव असमिया रावनि गायान बायानर बिलय, कानाडा रावनि माथिया, 23 नभेम्बराव इटालीनि राव गैयै पपकर्न ब्रेक, हिन्दी रावनि हाकिम, 24 नभेम्बराव आमेरिकानि सिसा आरो असमिया रावनि थेङा मर्टन।
बे गासै मोनदाइन नायजाबफोरखौ लानानै खुंनो लानाय थामथि मैहुर थियेटार फेस्टिभेला दिनैनिफ्राय जागायबाय। बेनिखायनो हारिमु अनसायग्रा थुनफावथाय नायनो मोजां मोनग्रा नोंथांमोनहा दिनैनिफ्राय बाहागो लाहैनानै बेसेन होआलासे नायनो हागोन थामथि मैहुर हादर गेजेरारि थियेटार फेस्टिभेलखौ।